खुलुमबाय बाजै नों दतमानिफ्राय ना दतमा बरागारि नो बे गासिबो नोंनि रिपर्ट ना मुलि जानाया आं दा माने मास मोनसे कमप्लिट जाबाय आरो जानाया मास मोनसे कमप्लिट जाबाय ना रिपर्टखौ नाय हो नोंनो आगोलाव 5.9 mm ओमफ्राय 4.3 mm मोननै दङमोन किडनी स्टोन लेफ्ट राइट दा बे रिपोर्ट नों गोदान बानायदों ना गोदान दिनै माने आं नायनानै 27 नय एकदम कारेन्ट रिपोर्ट दिनैनि रिपोर्ट बे ना दिनै रिपोर्ट दिनै माने नायनानै लाबोबाय खुलुमबाय रायजो नोंथांमोन दिनै आं दंफैयो नैबे बङाइगाव नतुनपारा जाय बिथाङा आयुर्वेदिक मेडिसिन हरो बेहाय जिखुनु बेमार जायखिया रोखोमनि बेमार जेरै अन्थाइ लिभार फिटि लिभार आरो जायफोरा बे गथ' मोनजारोङि बिथांमोननिबो दङ आरो सानाय सुनाय गासिबो बेमारा दंजोबो आरोना बेहाय दा बे गोबां मानसिफोरा फैनानै इमप्रुभमेन्ट मोनबाय आरो माखासे भिडिअ प्रुफबो होखागासिनो दंखायो दा आं दिनै बे फैफिनबावदों दा माबायदि कास्टमारफोरा मा होनदों जेनेबा लांनायनि उनाव दाथ' आगोलनिफ्राय आरो बारसिं जाबाय पेसेन्टआ ओमफ्राय रिजाल्टआबो मथा मथि 90% रिजाल्ट दं आंनाव आं प्रुफ होनो हागोन जेनेबा गोदान रिपर्टआ फैगासिनो दं आंनाव भिडिअ दं आं हरगोन नोंखौ गल ब्लाडार बेबो मेरला हामबाय दा किडनी स्टोनथ' हिसाब सारा कुनो सन्देह गैया किडनी स्टोनआ ओरैनो बेसेबां गोबाव नांगौ जेनेबा आंनाव 39 mm सिम प्रमाण दङ आरो बे मास मोनथामनि गेजेराव कमप्लिट जाबाय ओरैनो फिसायाथ' 1.5 मास 1 मासावनो गयो गिदिरबाथाय जों मास मोनथाम नांगौ औ आरो गल ब्लाडार 22 mm सिम दङ आंनाव दाखालि फैबाय आंनाव 8 mm 9 mm बे 1.5 मासाव कमप्लिट जाबाय ओमफ्राय डायलिसिस 15 डेजनि गेजेराव डायलिसिस बन्द जाबाय किडनी गाज्रि दङमोन माने सप्तायाव 2टा डायलिसिस सोलिगासिनो दङ बेना खिन्थु बे आंनिफ्राय मुलि जानानै आंखौ रिपर्ट हरबाय आरो भिडिअ बानायदों आरोखि आंजों नोंखौ हरगोन बे भिडिअआ 15 दिनाव डायलिसिसआ बन्द जाबाय बेना दा खालामनाय लांला आरो नाङाखै ओरैनो बे दुर्गा पूजानि थाखाय मा मोनसे अफारफोर दं नामा नोंथांनिसिम दुर्गा पूजानि थाखाय अफार आंथ' भिडिअ बानायाखै बेनि थाखाय अफारबो होनो हायाखै दाथ' पूजा सोलिगासिनो दं ना बेमारिफोर फैबा आं गिफ्ट हरगोन बे अफारनि जायगायाव बेलेग मुलि गिफ्ट हरगोन आरो मुलिथ' नङा मोजां गिफ्ट दङ आंनाव हिन्जावफोरनि थाखाय हौवाफोरनि थाखाय बे स्पेसियेल गिफ्ट गिफ्ट मोनगोन आरोखि दा नोंथांमोना फैबानो जाबाय नै दा नोंथांमोना मुलिजों लोगोसे गिफ्ट मोनफागोन बे दुर्गा पूजानि मुङाव बे गिफ्ट होनाया ओरैनो खैदिनसो सोलिबावगोन दिनै कय तारिख दिनै 30 तारिख ना जेनेबा 5 तारिख 5 अक्ट'बरसिम सोलिगोन औ सोलिगोन होमबा सानबासो दंबावो नोंथांमोना फैबानो जाबाय थाबैनो मा मुलि नांगौ गासिखौबो मोनजोबगोन आरो जुदि नोंथांमोना मिथियाबाथाय कन्टेक्ट नाम्बार होखादों बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै सोंनानै फैनो हागोन आमुक थामुक मुलिखौ मोनगोन ना मोना ओरै थोरै जादों होननानै बिथांनाव फन खालामनानै सोंहरनो हागोन आरो जुदि नोंथांमोनाव रिपर्ट दंखायोबा जायबा आल्ट्रासाउन्डनि रिपर्ट बा जायखिजाया एक्सरेफोरनि रिपर्ट दंखायोबा लाफाबानो जाबाय बिदिबा मोजांसिन जायो दा माबायदि मुलिखौ जाबा मोजांसिन जागोन बे मोजांसिन जायोना एक्सरेफोरनि रिपर्ट मोनबाथाय थै रिपर्ट सनोग्राफि रिपर्ट बे मोनबा मोजां आरोखि ओमफ्राय ओरैनो हिन्जावफोरनिथ' बेखौथ' बुंनो हाया बे बेमारनि थाखाय आरो फैबावदों नामा गोदानै बे भिडिअ बानायखांनायनि उनाव दङ खिन्थु बिसोर खोन्थायाना बेखौ खिन्थानो हाया लाजियो कन्टेक्ट नाम्बार हरनो हागोन आं भिडिअनि गेजेराव नङा पार्सनेलि हरगोन आरो पार्सनेलि हरनो हागोन आं दा नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ जायफोरा बेबायदि गोलैनानै दं जायफोरा 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर हाबा जाखांनानैबो मोनाखै माखौ मोनाखै नोंथांमोना मिथिखादों जानांगौ गथ' मोनाखै बिथांमोना ट्राइ खालामनायनो हायो बिथाङा मुलिखौ हरगोन आरो बे कर्सआ सानसेयाव जोबनाय नङा बे कर्सआ पुरा मास मोनथाम जाखानांगौ अब्लासो बेयो सोलिगोन जे जाबाय सप्तासे जाबाय सप्तानै जाबाय मास मोनसे जाबाय खाथियासै बिदि नङा आरो मास मोनथाम रेगुलार जाखानांगोन आरो बुस्थुआ होमबासो कर्सखौबो जोबबासो जागोन ना बुस्थुआ नङा होमबा हामनाया 100% ग्यारान्टिखा माखासेया 1 मासाव हामो माखासे 1.5 मासाव हामो खिन्थु कर्सखौ फोजोबनाया मोजांसिन दा खाजिखौ बासिनांगौ ओमफ्राय रुल्स रेगुलेसन आं जि बुंगोन बेखौ मानिनांगौ 100% हामगोन माबा मोनजानाय मोनजायै
माने बेमारजों कथा दङ माखासे बेमाराव जि माने आलदा आलदा बुस्थु आरोखि दङ जेनेबा नोंना किडनि स्टोन जाबाय नों जिखुनु हाइ प्रटिनखौ मोनजाया औ बेदर मोनजाया गुथि थानाय बुस्थुखौ मोनजाया साग मोनजाया साग बुजियो ना बर'जों औ बेखौ मोनजाया किडनिनि थाखाय आलदा आलदा दङ रुल्स बे रुल्सखौ आं खिन्थागोन रुल्सखौ मानिनांगौ आरोखि जेब्ला मुलि लांफैनो फैयो अब्ला नोंथांमोननो खोन्थानाय जागोन आरो लकेसनखौ गोबाङानो उसुदु जाबाय थायो आरोना बे लकेसनानो जाहैबाय नैबे नतुन पारानो हाबबोनांगौ आरोना लामाया एसे फिसा फिसा जायो बेंटल गेटनि खोला फैनांगौ 2 किल'मिटार खोलाजों फैनांगोन आरो नै बङाइगाव कलेजबो दङ खाथियाव बिखि आरो फैनांगोन आरो नोंथांमोना लकेसनखौ मिथियाबाथाय फन नाम्बार होखादों बे गुगोलावबो मोनो आङो आरो गुगोलाव मोनखायो गुगोलाव आपल'ड दङ नन्दि आयुर्वेदिक स्ट'र लिरनाबानो मोनगोन आरो बेबायदि लिरनानै होबानो जाबाय होमबानो मोनगोन नङाबा वाट्सएपआव आंखौ हाय हर आं लकेसन हरगोन बे लकेसनाव फैनो हागोन ओमफ्राय आरो मोनसे खोथा 8 तारिख आं बालिपारायाव जिरायगोन आरोखि बेमारिफोरनि थाखाय बालिपारा औ बेथ' तेजपुर बालिपारा तेजपुर ओरै माबा राङापारा माने 7 तारिखाव आं ओंखारगोन बङाइगावनिफ्राय 7 तारिखाव बालिपारा मोनगोन खिन्थु 8 तारिख फुं 8टानिफ्राय बे चारियालियाव आंना मोनसे स्ट'र दं बे आंखौ लोगो हमनो हागोन माने गोजान गोजाननिबो मानसि दंना आंना फैनो हायाखैबा बालिपारायाव लोगो हमनो हागोन बे नोंथाङा थांगोन आरो औ ओरैनो सानबेसे थाहैगोन बे नोंथांनो 8 तारिख 9 तारिख साननै सोलिगोन बे औ दा जायफोरा नैबे सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय नायगासिनो दङ बा बिश्वनाथनिफ्रायथ' फैनानै नङा जानांगौ गोजानद्राय जागोन जुदि फैनो हायोबा फैबानो जाबाय आरो ढेकियाजुलिनिफ्राय थांनो हागोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय थांनो हागोन तेजपुरनिफ्राय थांनो हागोन राङापारानिफ्राय थांनो हागोन नोंथांमोननि थाखाय इजि दा प्रसेस खालामनो नागिरदों 8 तारिखआव नैबे अक्ट'बर दाननि 8 तारिखआव 8 आरो 9 तारिखआव नोंथांमोना फैबानो जाबाय आरो नोंथांमोननि प्रब्लेमखौ खोन्थाबानो जाबाय आरो हायोबा रिपर्ट लाना फै बेनो आरो दा जोबथारनो माबा मोनसे बुंनो गोसो दङ आरो माबा मोनसे ओरैनो फुजानि थाखाय मानसि रायजोफोरखौ जाहाथे मोजाङै मोजां बारग'लाङो फुजा सिजोना फुजानि थाखायथ' अफार हरबाय बेल' मात्र ओमफ्राय मा खोन्थागोन आंनावथ' खुनु जाति माबा गैला आंनाव हिन्दु मानसि फैगासिनो दं मुस्लिम मानसि फैगासिनो दं ख्रिस्टान मानसि फैगासिनो दं थ' फुजाथ' हिन्दु मानसिनि थाखाय खालि नंगौना थ' आंनाव खुनु भेदाभेद गैया पेसेन्टआथ' पेसेन्ट जायो जिकुनु पेसेन्टनि थाखाय आं अफार हरबाय दुर्गा फुजानि थाखाय 5 तारिख फुजानि थाखायल' नङा आरोना जेनेबा बे माबा अफाराथ' मुलि नङा बेयो बेलेग गिफ्ट मोनगोन नोंथाङा थाबै लांफैबानो जाबाय नैबे 5 तारिखनि गेजेराव जुदि फैयोबाथाय बे गिफ्टखौ मोनलांनो हागौ गोजोन्थों लोगोफोर खुलुमबाय बाजै नों दतमानिफ्राय ना दतमा बरागारि बे गासिबो नोंनि रिपर्ट ना आइनि नोंनि आइनि हयथ' जिखुनु नों लाबोदों ना बे रिपर्टआ आगोलाव नोंनि किडनिया दङमोन 4.something ना जानाय दा लासै दिनै जि रिपर्ट मोनबाय 13/9/2025 बे रिपर्टआव नोंनि रिजाल्टआ नाय सुगारबो गैला ब्लाड इउरियाबो नर्मालाव फैबाय किटिनाइन पुरा नर्माल फैबाय इउरिक एसिडआबो नर्मालाव फैबाय नंगौना नङा बे कुइसन खिन्थादो नों आगोलाव आंनि आइया किडनिनि प्रब्लेम जादोंमोन आरो ओमफ्राय लिभाराबो गाज्रिमोन किडनियाबो मोननै दा बे सातनि मुलिखौ लांनानै जानानै मोजां जाबाय आरो किडनिया पुरा हामबाय किडनियाबो हामबाय ओमफ्राय स्ट'ना किडनि स्ट'ना अन्थाइया आगोलाव 9मोन ओमफ्राय दा 6आव फैबाय आरो ओमफ्राय दा नायफिननाय जायाखै नायिया गोबावसै बे 6आव फैनाया गोबावसो जाबाय ना बेबो नायदो बेबो गैयामोन जुन मासाव नायनायाव 6 मोनदोंमोन आरो दा नायफिननाय जायाखै किन्तु किडनियान दिनै 13/9/25 बे जाबाय एकदम पुरा क्लियर जाबाय किडनियानो কোনো চিন্তা গেল দে থ্যাংক ইউ নিউ ভিডিও বানানোর থাকায় গোজেন্থন বেলা खुलुमबाय बे रिपर्टआ नोंनि बे आंनि रिपर्ट बे आंनि रिपर्ट ना कयदिन जाबाय नों मुलि जानाया आं दा माने मास मोनसे कमप्लिट जाबाय आरो जानाया मास मोनसे कमप्लिट जाबाय ना रिपर्टखौ नाय हो नोंनो आगोलाव 5.9 mm ओमफ्राय 4.3 mm मोननै दङमोन किडनी स्टोन लेफ्ट राइट दा बे रिपोर्ट नों गोदान बानायदों ना गोदान दिनै माने आं नायनानै 27/9 एकदम कारेन्ट रिपोर्ट दिनैनि रिपोर्ट बे
ना दिनै रिपर्ट दिनै माने नायनानै लाबोबाय आरो दा दंना गैया दा माने आंथ' गैया बायदि मोनबाय दा रिपर्टआव गैला रिपर्टआव गैया मोननैबो गैला निजेनि देहायाबो माने गैयि बायदि खिन्थादों आरो माने किडनि स्टोननि थाखाय गिनाय खोथा गैया आं रेकर्डिं खालामदों नोंखौ भिडिअ बानायदों नोंनि मोननै दङमोन आगोलाव दा मोनसेबो गैला हो मोननैबो माने हामबाय आरोखि किडनि स्टोना ना दा माने हामबाय आरो जोंना रिपर्टखौथ' खिन्थाबायानो दा औ रिपर्टआव ओंखारबाय गैला दे आरो आंबो निजेबो माने दा उसुबिदाखौ मोनाखिसै दे नों भिडिअखौ बानायदों बेनि थाखाय नोंखौ धन्यबाद हरबाय आं मानो थाखाय बेलेग मानसिबो नायनो हागौ ना नोंनि भिडिअखौ दे थेंक इउ आदा दे